लोगोफोरखौ गासैखौबो आं इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय दिनै 9 जुलाइ जों गासैबो न'निफ्राय दा क'क्राझाराव फैबाय आरोना माने एबारनि रिहार्सेला क'क्राझाराव लादों आब'मोननि खाथियावनो आब'नि जायगायाव दिनै अपेनिं दङ आरोना दिनैनिफ्राय जोंना रिहार्सेला स्टार्ट जासिगोन सोर सोर आर्टिस्टफ्रा मोनफैखो आरो दिनै मा खालामगोन किसुमान गेदेर गोलावफोरबो फैगोन नोंथांमोन आं दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थादो फिन खेबसेबाव एबारबो आंखौ लोगो मोनलायसिगोनलाय आइराखि थियेटारावहाय नायनो नेनानै थादो आरो बिबार माने मा होनो आब' पाम्पलिबो एक्टिं खालामगोन आंबो खालामगोन बेनिफ्राय जोंजों लोगोसे सिंगाराव जुरि आगै दं नोंथांमोना गोबाङानो सिनायखायो बे मोसानोबो बिराद मोजां आरो मोसानायावबो आरो एक्टिंबो खालामो प्लास बियो सिंगार हिसाबैनो फैदों आं दा बेखौ देखायनोसै आरोना नोंसोरनो ओमफ्राय सोर सोर आर्टिस्ट फैदों बेफोरखौ देखायगोन आरो मा हायो आं देखायलांबाय थागोन आरो नायलांबाय थादो आंनि भिडिअनि गेजेरजों जोंना रुमा बिब्दिनो आलाय सिलाय दंजोबो आरोना आंना एबार रुम पार्टनारा नै सानजु थागोन जोंहा ओमफ्राय बेयाव सिख्लाफोर थायो बाखि साइड डान्सारफ्रा बेयाव थायो आरोना नै सुन्दुरि सुन्दुरि गोजा सिगांसो लानांगौ आं लानि र' देलाय देलाय बर' दख'ना गानदों बेसे समायदों नै नायदो हे हे थांनोसै आरो जोंना मानो इदि नोंसोर ओमफ्राय लोगोफोरजों दा थांगासिनो दङ ओमफ्राय दिनैनिफ्राय आब'नि ब्लगावबो आंखौ नुगोन आरो ना आंनि ब्लगाव आब'खौ नुगोन आब'नि ब्लगाव आंखौ नुगोन नायनोसो बालायगोन आरो ना लाजोबदो नोंसोरबो ब्लग बानायजोबदो गासिबो खाथिसो आरो ना आब'मोननिफ्राय नै जों थाग्रानिफ्राय जोंनि अपेनिंआ बेनो आरो ना जायगाया माने दिनैनिफ्राय बेयाव जों रिहार्सेल खालामगोन आगोल स्टेजाव रिहार्सेल खालामदोंमोन जोङो ओमफ्राय आरो हायाव खालामदोंमोन ना एबार मोजां नांगोन आरो हलाव खालामगोन नायलांबाय थादो फुजारि फुजारि ओइनै जोंहा फुजारि बिथाङा आयौ आयं आइ नै जों आयंखौ एबार आरो लोगो मोनफिनगोन थियेटाराव डाइरेक्सन होगिरि हिसाबै एक्टिंगिरि खालामगिरि हिसाबै ने लोगो मोनफिनलायबाय आयं ने औ लोगो मोनफिनबाय माबायदि एबार जोंना बेबायदि दा जोंनिया बिराद मोजां मोजां ने इन्टारेस्ट जागोन ने बिराद गोजोनथाव खौरां अपेनिं दिनैहाय थियेटार आइराखिनि गोथार बेखेवनाय सान बेवहाय गासिबो महरगिरिफोरखौ नुनानै गोजोननाय थाबाय मिजिंथिदों जाहाथे देग्लाय बोसोरावबो आइराखि थियेटारखौ मोजाङै मुंदांखा खालामनो हायो बेखायनो जों गासै आर्टिस्टफोरा माने जानजि खाफ्राना फैनायखौ आं नुनायखाय गोसोआव जोबोद गोजोननाय मोन्दों आं औ थेंक इउ मोजां नै बेयाव नायनो फैग्राफ्रा आलासिफ्रा जिरायगोन आरोना ओमफ्राय बैयाव गोदार आलासिफ्रा जिरायगोन जों बेयाव रिहार्सेल खालामगोन नै जोंना साउन्डमेना बाक्सानि जोंना लोगो जानांगौ नै जोंहा बाक्सानि बाक्सा लोगो जानांगौ बेयो एबार एक्टिं खालामनो फैदों आरोना ओइ नै आब'मोन फैगासिनो गेटआव थांनो नागिरदों जोङो बियो नाटिकानि एक्टर जोंखौ डान्स फोरोंगोन करियोग्राफारबो आब' जुरि फार्स्ट टाइम जि सुन्दुरि नुदों जि साइज नुदों मोदायजो बायदिनोलै जोंना आइराखिया ओंखायनो देन्जारलै गासिनाबो मोजां दे बिदि होनाखै जों माने इनसाल्ट खालामाखै आरो ना माने आब'नि थाखायसो होनदों नै थिग साइज नुखादों नालाय बुरिनो गियो नामा
रायजोफोरखौ फैनानै जोंखौ खुलुमनो थाखाय जोङो थियारि खालामनानै खावलायहरबाय। जोङो गोबां बेबायदि थासारि गैयाव सोलायनो थाखाय जोंनि गेजेराव बायदि बायदि बिथिंफोरखौ जों मोजाङै मावनो हायाखै लोगोसे हारिमु बिथिंखौबो जोङो मोजाङै दैदेननोबो हायाखै आरो रायजो राजाफोरा बे हारिमु बिथिंजों लोब्बाबो जानो हायाखै। नाथाय 2000